मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन देग्लायबो जतिन इस्लारि गोसोखां फुटबल बादायनाया फैगौ 30 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन। 30 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै सानफ्रामबो खेला मोनफ्रोमबो दिनाव खेला जागोन आरो बेबायदिनो 10 नभेम्बराव फाइनाल जागोन। जोङो जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ लादों सालाकाटि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिया बै ओनसोलनि सालाकाटि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनाय बिथांमोननि हारोंथिखौ बेरखांहोनाय आरो बिथांमोननो गेलेनायनि सुजुग सुबिदा होनाय जौगाहोनाय बेबायदिनो जोङो 2013 सननिफ्राय नैबे जोंनि जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ खुंबोगासिनो दङ। सिगांग्रो जोङो गामि गिदिं गिदिं मोनसे जायगायावल' खुङाखैमोन, गामि गिदिं गिदिं खुंदोंमोन। नाथाय 2011 मायथाइनिफ्राय जोङो मोनसे जायगायावनो जोहोलाव सोमब्ला गेलेग्रा फोथाराव खुंगासिनो दं हरिगाव सातबिलियाव। 2011 मायथाइनिफ्राय जोंनि बे जतिन इस्लारि फुटबल बादायनाया बिटिसि सरकारनि अनसुंथाइ मोनदों। बे अनसुंथाइजों जों खुंगासिनो दङ आरो जोङो बाहेरानि टीम लिंहरनानै बे जतिन इस्लारि फुटबल प्रतियोगिताखौ खुंगासिनो दङ। देग्लाय 12टा टीमनि गेजेराव जागोन। गुबुन गुबुन जायगानिफ्राय जों हांख्रायहरदों। जोंनि ओनसोलनि 4 दल थागोन। बे 4 दलखौ जों सायख'दों। सिगांग्रो सालाकाटि ओनसोलनि फुटबल क्लाबफोरनि गेजेराव मोनसे बादायनाय फुटबल कम्पिटिसन खुंनानै जाय दला सेमिफाइनालाव गाखोदोंमोन 4 दल, बे 4 दलखौ जों नैबे जतिन इस्लारि फुटबल बादायनायाव बाहागो लानो खाबु होदों। बेनिखायनो देग्लाय गाजा गोमजायै बांसिन खुंनो नाजादों। रायजोफोर लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब मदद आरो नायनानै गावबा गावनि गोसोखौ गोजोनथाय खालामनो थाखाय आं खावलायहरबाय। फै जों 10 थारिखनिफ्राय जानो गोनां 30 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां बे जतिन इस्लारि फुटबल बादायनायखौ बयबो लैहोर लैहोर नायनानै रंजाथाय लानि बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनानै